তিনি TUKS by Somsajak o Panda Pandani acu phakra barom ganano barom yapari te chini TTEA DC ni tangphang eba kokchap nok ni chini chairman barom ganano barom yapari te chini kokchap nok kotorni tangphang okra eba CEM barom ganano barom yapari te joto chini executive members te chini joto MDCs rok barom joto khaka ham yapari te chini joto leaders rok te chini joto basga ajujak chini joto chini dofani leaders rok eba chini employee chini joto leaders rok nobo khaka ham yapari barom yapari thai thani kok salena narok tini chino oro oma hake barom dimani nugui eba thanjakle kok salena ni kuthumlai man nugui belek na khatungjak eba tongthukjak oma hake no जों जत सिनाय नुनाय इंटेलेक्चुअल पर्सन नि जों गाइड माने सजेशन माने तमुं जदि जों बसगांगो थानसा खाबाक्सा कौबाक्सा याप्रि बाक्सा जों आगल थांगै सालचा कुसुक हाताय एबा लामा ककय मकयनो थांमाय आंगै थागै तंमानि जों सगैया नि खागाव आं हेगे बबाग्रा सामानि दङ जों बबाग्रा जों फोरोंमानि दङ नरक साक्सनो politician hinta wan sukti narok saksano freedom fighters ini ma wan suknai tangi hinke politician guys sob sumin bo election before phaino almost bin wan sukti dong election phake jite lainai hari lainai minister lainai ex minister lainai yewa khoraksa leader hinke bo wan suknai and future generation ang phake safe lainai and society no bahage ang strong lainai ani dofana bahage justice nai अबन चिनी कैसे लीडर निसाम अबन बबाग्रा चिनी चिपना माने अबन बार-बार आंग इलेक्शन कैंपेनो आरे लुकुरंग आंग मासाव आरे रामचंद्रन आम चे जत लुकुरंग नाइदी जों पालिंगे जों ताम क्लाइमे आताव दिनै जों क्लाइमानि अबन प्रमाण निखा बबाग्रा चे थानसानि खरं चे सामानि बबाग्रा दिनै देर मास कैसे पार्टी सारा इंडिया वो जे पार्टी रूल खाइ दङ एबा नायगलि दङ ओमा है पार्टी तिनी गाइसे देर मास पार्टी तिमरा मथा तिनी प्रमाण खरिगा थानसानि पावर ताम नहि अबन गाइसे थानसानि मारि नगे तुमुं जति न जों ओमा हाकिनो केनेके गतर चिगन हिलाया गोरों रोंगिया हिलाया गचु कप्लाय हिलाया वै जों जत खाबाक सख्लायै याब्रे सिगांके जों साजा जे हारमानि जागावान जों सावैन हेलो जों सालजा जे हारमानि जागावान सावैना हिनै खाकाव तांगे हिंके अबनो जों मावान सुनाय चिनी अक्रा चाकर आगे सामान कोना बेलेखनो नांजागौ गामि गाबे रगो जों फिल खायना थांगाय सावता नरो गोदा बयनो एग्जांपल रे साव जेमन चिन आगे मिनिस्टार जा एक्स मिनिस्टार जा एमएलए जा अमरनि एग्जांपल रे साव नरो गोदा हायिं थानो हिनो नि हिंके तांगे हिंके चिनी बिसास कमाय थांगा सुरासि जन जे राजानि बंशनि कक सौचिं दि राजनीति खलायलायो गोबां मा पार्टियाव बेबादिनि अ राजानि बंशनि बोथै दिनि थं थं दिनि चिनि मकल बसकांगो बसाजाक एबा जों दिदुनानि गोबां जा जों बेलेनि गोबाल गाहाम बुनि राजानि बंशरगले बुनि स्टेटनि राजानि रगले अमेरिका लन्डन थांग लाक्सारि लाइफ दङयो फेबा चिनि बबाग्रे अल लाक्सारि लाइफ न सायवै बदिनि साकनो सेक्रिफाइस खलायै बहबो माइक्रिकले साबुं हबुं खलायबो गामि गामि गुरुइ तफानि कगनो थानसानि कगनो पिरि दिनै अमाके सामुं खलाय दं जों बेले गोबाल गाहामसो कक्सिबले आबन बगै जरा दंसनि जों खासिरनो नांनाय जरा दंसनि जरवन जों रमन नांनाय तामगे कगनो दंमु जरा जों कुन दिन नासिंया जों जरानो सिरिफ्रिगे मा थांलायनाय आबन बगै आं अबन सानामु जों तेबो चिनि बर गाम सोलोंगोबो थांनाय सोलोंलायके फोरोंलायके जों सोलोंलायके जों रोंलायमा बिसिदि जों जत खाबाकसो फानबासो या बासलाय जों बसगा आगलायनाय तां हिंके बैसाव चिनि दिबरसर जाब जाय हेने बाक्सा बरन खुगा आं खोनाव फेबा साबसा जों जाब जागिया जों साब जागिनि दं फेबा साबदाने जे काथमा अब जों लगिबो नांगो अब जों दिन बसगा मानजा आवन बगे आं बार-बार साव नेता तो जत नेता गाहाम
जेसे पार्टी नेता फानन थुं जे तिब्रा संगे जों जतन से बरम मारे लायनाय जेसे पार्टी बन खाय दं बो वानि ताखौ बुले बो वानि लीडर बुले केबो केबो न खिबि वय केबो केबो न सेजा वय केबो केबो नासले जों कुनि दिन कपलाय माया तांनि हंगे थामन जों तैदुलि खिमलायनाय बा अबन बगे अबन साबां बारबा नेता तो जतो नेता न कहाम केबो नेता नि बिसिं नेता तंगो जे नेता जतो न तैदुलि हाबक्सा या बक्सा फान बक्सा या ब्रि बक्सा के तै मानेंगे खरसे नेता तंगो चिना हाव अबंग चिनी बुबाग्रा महाराजा श्री श्री प्रदुत विक्रम किशोर नारिको बहादुर वर्मा अबन बगे बक्सा बक्सा अकरा सामना बेलेगन बखानां जागो लंबा थांगाय जतो रावणी छौ इ नबु नुकजागो फेबा लंबा थांगैबो रावण बट खाये राम न राम की फिल्मानाय सिं दफत आसायख्या अबंगा बसाखा अबंगा चिनी बुबाग्रा बरकुनि दिनो लाल बाटी बाय पट बाय एबा रां बाय बनो पाइनी चिनी ओ हावा आसायाको त अब आसायग्ला अबनो चिनी बुबाग्रा फान अबनो चिनी बुबाग्रा कुबुय अबनो चिनी बुबाग्रा ब्रं दिना आं खरकसा बुबाग्रा सेंग्रा आं बेले सानो आं प्राउड फिल खायो आं खरकसा बुबाग्रानि खरसा सामुं तांनाय बुबाग्रा बिसिना आं गोबां सिरं मामानखा बुबाग्रा तामफ्रों सुहेल कुनि दिन अहंकार तांदि नों जे मामानि नों लुकुन तैदलि तंदि तांगे हके इलेक्शन कैंपेन बुबाग्रा आना अबन फोरोंगो केबन नासलिवि बासन नेता थांदे चाप जंनाय बार बुयाना बुना तंग हेरि फिरपानो केबन बुनान बयसिं उल्टा रिवेंस नाया जे हामजमाय कक्सर जों तैदुलु दिने आबन बुवान थानचाने मारि हामजमान मारि दिने प्रमाण रेखा दिने अमा हकिनो बसकां जरावबो जों दिने जे एमप्लॉय इंटेलेक्चुअल बररंनि थाने जों गोबां सिरना थाङै दङ नरसनो मा फोरोंनाय नरसनो लामा मा फोरोंनाय बाहायके जरा जरा जों बरमुनि सिबा जरा जराबो कासिलेफान मानो आ कासिलमा जरा नरसनो दुमसावै नरसनो लामा मा फोरोंनाय हायके जों सुजा लामा हिमै जों सालजा जत पालके जों साल नुलायनाय आ कक सानो दिने बगै नरसनो सिदुं नर जतन काम ग्रं तंथुं दे नर आशीर्वाद माने जों बसकांगो जों सामं कराते गुबै खलायै जों बसंगा आगो माना बगै नरसनो बगै रुवाइदि दे चिनि जत आदन हाय हाय बरम दुबै आनि कक्सिगो जों सामा दिने नरसनो सिदुं जतन काम ग्रं तंथुं इब्रासा आइगलथुं हामा